खुलुमबाय। रादाबखौ फरायदों आं फामि प्रमद नार्जारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनो बिपिएफ हान्जानि दाबि। बिटिसिनि मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिसायख'थि फोसावदिं नङा, बिसायख'थि खुंनायनि दाबिजों सोमावसार हाबाफारि जागायबाय बिपिएफ हान्जाया। दिनैनिफ्राय जागायबाय बिपिएफनि सोमावसारनाय हाबाफारि। बिसायख'थि खुंनांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्ला बेंगिरि जोहै रायजो बिसायख'थि आय'गनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरो बिपिएफ हान्जाया। क'क्राझार सोहोरनि लामायाव दिनै हान्जा सुरनो ओंखारदों बिपिएफनि दैदेनगिरि हान्जाया। फैगौ 27 अक्ट'आव जोबगोन रायजो बेंगिरि खुंथाइया। रायजो बेंगिरि खुंनाय समा जोबनायनि सिगांनो बिसायख'थि खुंनो बिपिएफनि दाबि। सोमावसार हान्जा सुरनायनि हाबाफारियाव बाहागो लायो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारी, बारग' मावफुं सोद्रोमाफोर राजिब ब्रह्म, दनेश्वर गयारी, देरहासार बसुमतारी आरो हान्जानि माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा। जेब्लासिम बिसायख'थि अक्ट' फोसावा अब्लासिम डु अर डाइ, लिभ एन्ड लेट लिभ मोन्थोरजों उखैहाब सोमावसारनो हाग्रामा महिलारीया हुमखि होबावदों। अखমৰ चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनवाल डाঙৰীয়া আৰু ষ্টেট ইলেকশ্যন কমিশনাৰলৈকে অহা 27 অক্টোবৰৰ আগত নিৰ্বাচনটো পাতিব লাগে বুলি আমি এটা মেমৰেণ্ডাম দিছে। মুঠতে আমাক গভৰ্ণৰ ৰুল আৰু নালাগে। হাংগাৰ ষ্ট্ৰাইক আমি ল'ম এবাৰ। ডু অৰ ডাই হাংগাৰ ষ্ট্ৰাইক, লিভ এণ্ড লেট লিভ, এইটোই আমাক কিবা উদ্দেশ্য। যেতিয়ালৈকে ইলেকশ্যন ডিক্লেয়াৰ নকৰে আমি এই কেতিয়া আমি হাংগাৰ ষ্ট্ৰাইক কৰিম সেইটো আমি ডেটটো ঠিক কৰিব পৰা নাই। মুঠতে আমি কৰিম, লিখা থাকিব ডু অৰ ডাই হাংগাৰ ষ্ট্ৰাইক, লিভ এণ্ড লেট লিভ, বাস। बोहैथि बोसोरनि 27 जानुवारियाव जालांनाय थामथि बर' गोरोबथाखौ मावफुंलांनो लानायनि बेलायाव क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि दरब्रै जिल्लाखौ लानानै बिटिआर मुं दोननाय जाबाय। गोरोबथानि 3.2 दफा बायदियै गामि सोनाय आरो दानख'नायनि कमिसनखौ मानगोनां रायजो बेंगिरिया दाफुंना होबाय होननानै मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। दाफुंना होनाय बे कमिसनखौ दैदेनगोन आसामनि बारग' चिफ सेक्रेटारि पि बर्मा, बिथांजों लोगोसे थाफागोन एबसुनिफ्राय जयन्त बसुमतारी, बिटिसिनि एडमिनिस्ट्रेटर राजेश प्रसाद आरो दालिम बायगमोनहा। बिटिआर गोरोबथानि दफायाव थानाय बायदियै सिमनायाव थानाय 50% बर' गामिफोरा बिटिआरनि बायजोआव थानो थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन आरो बिटिसिनि बायजोआव थानाय 50% बांसिन बर' सुबुं थानाय गामिफोराबो बिटिआरआव हाबफैनो थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबावोदि बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव महरै रायजो बेंगिरि जगदीश मुखिया गनायथि होबाय। लोगोसे दानसेनि गेजेराव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनाय जागोन होननानै आसामनि मानगोनां मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेजों लोगोसे साफ्रोम नायगिरि आरो अनसायगिरिफोरनिसिम गोजोननाय आरो हामलायनाय बावहरनानै स्टुडिअ'निफ्राय बिदाय लाबाय। गोजोन्थों।